दिनै मोनसे खोथाखौ गोसो होनांगोन आरो जोङो सिन्था खालामनांगोन जे दिनै नंथारैखौ इउपिपिएल दोलोआ बोरै फोसावनो हायो आरो बेबादि नंखायखौ फोसावनायनि थाखायनोथ' बिथांमोना बिनि लागारखौ थांनाय बिटिसि इलेक्सनाव मोनखांबायमोन आरो फिन बे थगायनायखौनो बिथांमोना मोनसे गावसिनि राजनितिकनि मोनसे पलिसि हिसाबै बाहायनानै दा आरो गोग्गोमै लाजिनांबावबाय जिर' मोननानै बिटिआर सुक्ति खालामनानै लाबोग्रा दोलोआ दिनैनि थारिखआव माब्रै जिर' जाखो बिथांमोनाथ' बे बिटिसिआव बिटिआरआव बिराद गिदिर मोनसे दोलोमोन बिथांमोननि बुंनाय बादिब्ला नाथाय आं डाइरेक्ट बुंगोन बेखौ रायजो राजानि गोसोआव गैयाब्ला दिनै हाजारखि लिडारफ्रा होख्राव बेवहाय खामानि गैया बेखौ दा बेखायनो बिथांमोननि फारसे जे फेरेंगानि जे खोथा लोगोसे राकेश ब्रह्म बिथांनि जे खोथा बिसोर सानैनि आवलाव जावलाव बक्सबाय थानायाबो दिनैनि थारिखआव बिथांमोननि जेननायाव मैखोम रल खालामदों बिथां सानैनि माखासे भाषणफ्रा जेननायनि माखासे इसारा होदों इतना बड़ा दल होके आज के टाइम में यूपीपीएल जीरो मिलना किस बात का संकेत है तो आम जनता ने उन लोगों को पसंद करना बंद कर दिया और उन लोगों का निकट है मतलब अभी तो खत्म हो गया पूरी तरह से अभी अगर आज के टाइम में यूपीपीएल खत्म नहीं हुआ तो फेरेंगा और राकेश ब्रह्म जी से कुछ ना कुछ निकलता लेकिन आजकल वो दोनों लीडर नेता वो तो भाग के चला गया होगा कहीं पर दा बेनो नोंथांमोन दा खोथाया जाहैबाय मा दिनै फेरेंगा बिथां आरो राकेश ब्रह्म बिथांमोना जे खोथाखौ नंखाय फाला फोसावदों जे राकेश ब्रह्म बिथांनि कन्फिडेन्शियेल खोथा गावसिनि दोलोनि थाखाय बे बहा थांखो सोरखौ लानानै बेसेबां भट मोनगोन सानखो बिथांमोना बुंदोंमोन ना बिटिसिआ स्क्रेप जागोन लोगोसे दिसपुराव बिथांमोना मोनसे सलार एनार्जि बादि थाहैफागोन दा बेखायनो बिथांमोननि साननाया सिमाङैनो थाबाय जे खोथाखौ थगायदों रायजो राजाबाबो बेखौ मिथिखायो सानखायो आज के टाइम में मैं बोलना चाहूँगा कि यूपीपीएल में काम करने वाला लोग नहीं है यूपीपीएल का जो लीडर लोग है वो लोग सिर्फ और सिर्फ बोलने में माहिर है लेकिन करने में 1% भी नहीं है तो आप लोग इसके बारे में क्या सोचते हैं जो नेता मुंह पे मुंह लगा रहता है हमेशा करके नहीं दिखाता है किसी को कमिटमेंट देता है लेकिन इसको पालन करने में मतलब पूरा करने में आगे नहीं आता मतलब जल्दी भूल जाता है तो आम जनता डायरेक्ट और इनडायरेक्टली पसंद करना तो बंद करेगा ही दिनै बिथांमोना फैगौ सम होनबाय थादों नाथाय फैगौ समावबो बिथांमोना माबे एंगेलखौ लानानै माखौ लानानै बिथांमोना आवगायगोन प्रश्नआ बेसो मा इस्युखौ लानानै दिनै जेबो इस्यु गैयाबा बिथांमोना माखौबा थुनानै दिनै गन्डगल खालामनो आरो नाथाय फैगौ समाव बिथांमोना जों फैफिनगोन जों दाबो दं होनदों नाथाय अबस्थायासो खिथायो रायजोफोरनि गोसोआवनो नोंथांमोना गैखालाबा दिनै बे खोथाखौ बाहायनानै माला राय সকলৰ মনৰ যদি নাই এই কথাটো ব্যৱহাৰ কৰি কি লাভ আপোনালোকে হসাহসিকে এই বিটিসি অঞ্চলৰ পৰা গায়ব হৈ গ'ল এতিয়া আমি কৰিম ইউপিপিএল বুলি অকল নেতাসকলে কথাটো দাঙি ধৰি থাকিলে কি হ'ব राय सकले जुदि लगत थाके तेतियाहे गानटु गाबो पारिब भाई खोथाया बेसो दे मा सानो कमेन्ट सेक्सनाव जरुर फोरमायना थेंक इउ फर वाचिं लाभ इउ